हेलौ लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दंना आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। आंनि इउटुब चेनेल हेमानि बसुमतारिखौ साबसक्राइब खालामाखैबा खालाम। आंनि गोदान भिडिअखौ नुलांबाय थागोन साबसक्राइब खालामोबा। खन्थाइखौ जागायजेननोसै दानिया लोगोफोर। खन्थाइखौ लिरदों हेमानि बसुमतारी। खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं नखरनि दंस'। बे नखरा मादि जाखो हे इसोर, जोंनि नखरा मानो सुखु गैया। सिगां बेसेदि गोजोनमोन, जोंनि खालि दुखुल'सै। आदा नों दिनै मा जाखो, नोंनि बुजिनायानो गैला दा नोंनाव। आइ आफामोनखौ नों मानो नायदिया दा, सिगां नों बाजैखौ लायै समावसो आइ आफामोनखौ नायोमोन। दा मा जाखो आदा, हाबा जानाय लोगो लोगो सोलायबाय। नोंना दा हाबा लानायनि सिगां बिदियानो नङा। आरो आदा नोंथ' बे नखरनि फिसाला गेदेर, नोंथ' बुजिना दंमोन आदा, सिगां समावसो बुजियोमोन। नों आदा आइ आफानि देहाखौ लानानै नों सिगां सिन्था खालामोमोन। दाथ' नों बाजैनि खोथा लानानै जोंखौ गारनानै थाहैबाय नों आदा। नाथाय खोनायोमोन आदा बिहामजोआ नखरनि लोक्षि होननानै, नाथाय दिनै नुबाय नखरनि लोक्षियानो नखरनि दंस'सो। एसेनोसै खन्थाइया। लोगोफोर आंनि खन्थाइ लिरनाय आवरायनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा हो अननानै, मिजिंथियो आङो लोगोफोर। कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय।